Are जोंना रुजुरुमा फंबाय फैबावबायसो नै वेलकाम दासो दे गुड इभिनिं गाइस एन्ड वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला अननानैहाय आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालाम आरो आंखौ सापर्ट खालाम दिनैनि भिडिअखौ बेनिफ्राय जागायसै लोगोफोर दिनैहाय मानो होनबा जोंना आयंनि फिसाजोनि हाबा दङ आरोना आथिमंगल दा हाबाया नै सोलिगासिनो नोंथांमोनाबो नायलांदो आंनि भिडिअखौहाय दिनै साजायनायफोरखौ नायग्रोदो सिगाङावहाय माबायदि साजायदों नोंथांमोना खिन्थाहरदो साजायनायखौ नायनानै नैबेयाव दङ नै वेडिं बिट्रय एन्ड उज्ज्वल आरोना दा नायलांदो लोगोफोर सिङाव नायसै नोंथांमोननोहाय आं हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ देखायहैग्रोगोन सिगाङावहाय माबायदि देलायदों हिन्जाव गोदाना माबायदि मेकआप खालामदों नुसिगोन आरो नायनानै खिन्थाहरदो माबायदि नुदों हिन्जाव गोदाना नै माथो नोंबो दंफैयो जाखांबाय हा ना माबा खामानि मावनो फैदों जाखांबाय थांसै दे स्टुडेन्ट नै ओमफ्राय ओरै जाबाय आरोना गिबियावनो हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ देखायग्रोनोसै नोंथांमोननोहाय नै ओरैनोलाय हिन्जाव गोदान नै माबायदि मेकआप नुदों मेकआप मा जादों खिन्थाहरदो साइज नुदों नुवाखै हिन्जाव गोदानजों हौवा गोदानजों मा नुदों खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर औ ओरैहाय नै आलासिफोर दं आरोना ओमफ्राय हरै दङ फारसे ओरैहाय सिथ्लाथिं हाबैसै गारि साबि हरलाय सिनायखायो औ बिफानि गारि साबि लादों आङो ओमफ्राय माने आङो बिखुनजोनाव थांग्रोनो नागिरदों आरोना ओमफ्राय नै ओरै दङ आलासिफ्रा नायनो हागोन नोंथांमोना आं माने ब्लगखौ दासो खालामनाय जादों दहाय फुङावहाय आङो खालामनाय जायाखै दा नै आरायथा तिनथायानो जाबाय दासो बानायदों आङो दहाय एसे बेस्थ'मोन ना आलासिफोरबो न'आव थांबाय थादों ओमफ्राय ब्लगखौनो बानायनो टाइम मोनाखै आङो बाजैमोन मादै दङ नै माबा हादों टमेट' हादों बिसोरो टमेट' हादों दा ओरै जानाया ओरै दङ जाखांबाय ओरै बेनो आरोना जानाय हला ओमफ्राय जोंना जाबायना आं न'आव थांब्रदोंमोन जोंला ओरै केटारिं ग्रुप बिसोरबो जाबाय जोंनि लकेलनिनो आरोना नोंथांमोना सोरबा कन्टेक्ट नांगौबा नैबेहाय नैबे नाम्बारावहाय फन हरनानैहाय कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना सोरबाफोर हाबाफोराव ग्रुप नांगौबा केटारिं ग्रुप नांगौबा बेखौ नायनानै लानो हागोन ड्रेसफ्राबो नै बिराद मोजां समायदों बिसिना बिराद मोजांखा गोजा गोजानो एरा नै बेनो मेनाजारा কাকি এটাই তো ডাঙর আসল না ডাঙর না হই বাবুক নিয়ে যে করলু এটা ডাঙর না হ্যাঁ খেলা তোর বেটাক নিয়ে না না এটাই তো এখানে স্ট্যান্ড আছে ব্রা লাঠি আছে মানে আমি এটা লাগাই নাই এখানে লাঠি থাকে হ্যাঁ হ্যাঁ ओरैहाय बेसन सावगासिनो नैबे जाबाय संनाय खावनाय रेडि जागासिनो ओरैहाय पनिर दङ टमेट' दङ अनलाया गोथाव जादों अनलाखौ गोथाव मोनदां मोजांमोन अनलाया स' आङो दा थांग्रोसै माने बिखुनजोनावहाय आं माबा बेदर एसे लायग्रोनो नागिरदों आरोना आं थांग्रोनोसै ससेखौ दाहाय खालामफैसै आरोना सर लोगोफोर नै बिसोर जिके एकाडेमिनि आरोना स्टाफफोर बिसोरो
सारमोना सिनायदों सार मोजाङै दंना औ दं सारा सार सिनायदों सिनायदों मोजां ना सारा सार थांसै सिनायदोंना सार बावबायलां आब' दे आब' बे आं खेबसे साननैसो थांफ्लांदोंमोन ना आदायाबो दा बेयाव दङ ए आदसा आदसा थिगानो औ औ आदै थांसै औ ब्रह्म मिसननि आरोना जिके एकाडेमिनि स्टाफमोन बिसोरो स्टाफफोर ओमफ्राय आंहाबो एसे रिलेसन दं आरोना मानो होनबा आं बिसोरनि जिके एकाडेमियाव आं साननै हाबफ्रांफैदोंमोन आरोना 2 days आं बिदिनो टिचिं खालामहैदोंमोन ओमफ्राय आं हानाय नंला होननानैहाय आङो माने सारेन्डार जानानै फैदों मानो होनबा आंना लेंगुवेजआ आं उन्दैनिफ्रायनो इंलिस फरायनाय नालाय ओंखायनो आङो बेखौ गारनानै फैनाय जादों आरोना दा मास्टारफ्रा दुखु मोनखो ना गाज्रि मोनखो बेखौथ' आं मिथिला खिन्थु आं साननैल' थांनानै आङो सारेन्डार जानानै फैदों आरोना स' जेखियानो जाया मानो आं आंनि जेनेबा केपाबिलिटिसखौ आं मायाव जेनेबा हागोन आंथ' बेखौ गारनाया मोजाङानो जादों बादि मोनदों आं मानो होनबा आं हायालासिनो आं मानि सर्सखौल' नायनानै आं बेयाव फोरोंबाय थायोमोनब्ला होनबा जेनेबा स्टुडेन्टफोरनि लाइफआ मा जागौमोन खिन्थु आं बेखौ साननानैनो आङो साननैल' थांनानै आं गारदों आरोना ओमफ्राय आं जेनेबा इंलिसावसो आं जेनेबा कम्फर्टेबल नालाय इंलिसाव आं दा नैबे सेन्ट फ्रान्सिसआव आं बेयाव हाबैनाय जाबाय आरोना खयथायावलाय बोरैथो दोनबाय थानांगौ स' लोगोफोर नै फैलायबाय जोङो एबारहाय आलासि बायदि फैबाय आरोना नै गिफ्ट लानानै फैबायहाय जेबो होनो मोनाखै नालाय ओमफ्राय हैसै ना बाबा ना गिफ्ट होबाय फटक लानोसै आखै जिम लानोसै नावसो जाबाय मानसियानो नायो बाबा बेखौ नायो नायो आंना नैलाय नै हिर' मा हिर' बेखौ हिर' होननानै मिन्थिगौ नों सिनायो बोरो बिफाया खारलांबायसो नै जोंना हौवा गोदान जाबावगोन बियो बावला बेनिबो मोनजासिगोन बिदा ओमफ्राय बिदानि फिसाला बिब'नि फिसाला बिदानि फिसाजो निथि मेरलाथार नै जाथि बंस'आ आरो नै गुमैया नै हा बेलाय नुखाबाय आरो जोंना रुजु रुमा फंबाय फैबावबायसो नै वेलकाम दासो दे ओरै दं नै आब'नि फिसाला दिन्थिलां बिराद गिदिर फेमिलिया जोंना मानि जाथि बंस' मेरला दं आरोना गिदिरथार खान्दानिया नोंथ' बेदर जोबनाया सफैबायलाय दाना माखौ मोनजाबावनांगौ हा जाबाय थालालै पनिरसो मोनजासिगोन नों बेदरा जोबजोब्बाय ओंखायनो थाब फैनांगौलै सानाव मिनथिबाय अनेक खामानियानो सोलाबा मा खालामनो जिखुनु जाया बेदरबाबो जायो लोगोफोरसो ना नै औ बेदर मिरामिसबाबो जायो आच्छा जायो पनिरसो मोनजासिगोन बे नै दासो फैबायना मोनायावसो जोबनायावसो बेदर जोबनायाव सफैबाय बे फैनायजों बेदर जोबनायजोंसो जाबाय गोदि गोला मेजेमखौ मेजेम बारा जाबाय बिथिं मेजेम बारा मोदोम हरदो पनिर नङा माथो अमा बेदरानोलाय अमा बेदरसो दा अमा बेदर नङा अमा माथो The next day. गुड मर्निं लोगोफोर
दिनैहाय माने हाबा जोबनानैहाय नै बायदिसिनाखौ बोस्रांजोब्बाय आरोना बे टेन्ट हाउसफोरखौबो माबानायखौहाय खेवफिनबाय दा आं बाव फैदों आरोना दा नायनोसै सिङाव थांसै एसे नायसैलाय आरोना संनाय खावनाय दिनैनि एसे जानायनिखौ लाहार फाहार खालामदों नामा नायसै आरोना सिङावहाय लांदां नुलायसिगोन ना सप्तासे 8 दिन माने थाबायना स्क्रिन खोंनानैहाय दिनैहाय लांदां नुलायसिगोन आरोना लांदां जाबाय ओरैहाय नै खामानि मावगासिनो गासिखौबो खेंफिनजोब्बाय आरोना स्क्रिनफोरखौहाय ओइयाव मेचिन दं मेचिनबो हैनांगौ मेचिना रिंखांमोननि बिराद खामानियाव होबाय हैनांगौ आरोना मेचिनखौ दाहाय हैनोसै बोस्रांगासिनो गासिबो अमा बेदरखौ दानसै नै आदाया अमा बेदर लाब्रा कपि लाब्रा स्कुल गैया दिनै बन्दसो मेडामिफिबो प्लास डन बस्क'नि फिस दे मेडामिफिल'बा होनाय नङमोन खोमा माल माथाखौ थिखोगासिनो हिन्जाव गोदाना माने थांसिगोन आरोना हिन्जाव गोदान हौवा गोदानखौहाय बिदाय होनायनि सम जाबाय दा माल माथाखौ थिखोगासिनो रेडि जाबाय बायना नागिरो ए लिबिया जाबाय नै थिखोजोब्बाय गासिबो सफा चेयार आलमारि ओमफ्राय आलना दङ फालें दङ टेबोल दङ नै मानसिफ्रा ओमफ्राय नै बिदिनो थांगोन कियाजोंहाय कियाजों थांसिगोन किन नङा नामा कियासो 시험 심망 당하다가 심망 당근아이 나이게나 있어 가다 양을 시어 집에 아이 산정 예 하바 잡을 의변실 당겼어
So लोगोफोर जोंना दा माने हिन्जाव गोदान बिदाया माने जाबाय आरोना दा हिन्जाव गोदान हौवा गोदानखौ माने जेनेबा बुजायखांबाय ओमफ्राय दा जेनेबा बिदाय लागासिनो आरोना दा बिसोरो दसे उनाव थांसिगोन दा माने बयबो माने माबा जाजोब्बाय आरोना इमोसन जाजोब्बाय माने जोंजों थायोमोन जोंजों गुलि थायोमोन दा माने आलदायाव थाहैनांसिगोन आरोना ओंखायनो दा एसे फिलिंस फैयो आरोना माने जेनेबा आंबो एसे माबा जाबाय लोगोफोर इमोसन जाबाय इमोसन जाबाय लोगोफोर माने गाबफ्लांबाय आंबो जेनेबा बिनानाव नालाय ओमफ्राय माने आलदायाव थाहैसिगोन आरोना मोजाङै संसार जाहैदो माबाफोर नांगौबा जोंखौ खबर हर बाहेरानिफ्राय संना लाबो आइसना क्लासखौ सुवाखै दां ini kelas nih. Kenal susah. So लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै माने बयबो एसे दुखु मोनबाय माने गाबगुब सुगुब जाबाय आरोना दिनैनिफ्राय माने बे ओरै माने आलदा जायगायावहाय थांनानै संसार जाहैसिगोन नालाय जों जेनेबा मोखां नुबाय थालायलायला आरोना एखमबा समाव जों थांबासो गाव फैबासो जों लोगो मोनसिगोन दा दिनैनि समा जों मोजां रोखोमै हाबा हरनो हाबाय जेनेबा हाबायाबो मोजाङै खुंफुंनो हाबाय ओमफ्राय दा जेनेबा थिनहरनांसिगौ माथो खालामनो हिन्जावनि फिसा नों न'आव थानो मोना माने मालायनावसो थांनानै हाबा जाहैनांगौ जायोना माने बे शास्त्रआवनो लिरखानाय हिन्जावा मालायनि न'आवसो थांनानै हाबा जाहैनांगौ न'आव थानो मोना बिमा बिफाजों थाबाय थानो मोना आरो माने बयनाबो बिदिनो सोरनाबा जोंनाबाबो सोरनाबा नोंसोरनाबाबो हिन्जावफोराथ' न'आव थानो मोनखाया स' दुखु मोनबाय आरो बयबो गोबाव सम माने दाहा उन्दैनिफ्रायनो देरनानै दासिम सिख्ला देरबाय फरायनाय जोबजोब्बाय ओमफ्राय न'आव थाबाय थानाय दा जोंनिफ्राय एसे जानगार जाबाय जोंबाबो एसे दुखु मोनो आरोना नोंबाबो आंबाबो मोनो दा जों न'खरनि बयबो जों दा दुखु मोनबाय स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर स' थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ बाय